खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि कक्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमा मंगलाजरा हालामनि सिङाव थानाय हारजरा गामियाव खुंगा जिथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। नंगौ पर्बतजरा जिल्ला मंगलाजरा हालामनि सिङाव थानाय हारजरा गामिया गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बायदिनो देग्लायबो हारजरा गामिया गाजा गोमजायै जिथि रंजालि बैसागु फोरबोखौ सानसेनि हाबाफारि लानानै फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलि 7 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों लोगोसे मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय थुनलाइयारि बादायनायजों लोगोसे बायदि बायदि गेलेनाय हाबाफारि लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बेबादिनो 1:50 बेलासि समाव मोनसे मोजां सावरायमेल खुंनायखौ मासि सामलायो बिन्दु चन्द्र ब्रह्म बिथाङा। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो टिपकाइ गोजौ फरायसालिनि लेङाइ गोरायुं हिडिम्बासा ब्रह्म आरो मंगलाजरा दखरा बर' समाज आफादनि आफादगिरि बिश्वनाथ बसुमतारी आरो पर्बतजरा जिल्लानि बारग' बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सुभाष नार्जारिमोननि नुजाथिनायजों मेल बेखेवगिरि महरै हांख्रायनानै लाबोजानाय मंगलाजरा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि अनसुमा बसुमतारी बिथाङा मेलखौ बेखेवना होयो। लोगोसे हारजरा गामिनिनो बयनिख्रुइबो बैसोगोरासिन फारियै प्रफुल्ल बसुमतारी, मालती ब्रह्म, सरमनि ब्रह्म बिथांमोनखौ मान होनानै आर'नाइ फालिजों बरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो टिपकाइ गोजौ फरायसालिनि लेङाइ गोरायुं हिडिम्बासा ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय थाबाय। दिनैनि नैबे जोंनि हारजरा गामिनि जिथि बैसागु फालिथाय फालिनायाव आंनि गोसोनि फारसे थोजासे हामलायनाय बावनायजों लोगोसे आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो सानो जे दिनैनि बे बर' समाजनि गोदो गुदिनिफ्रायनो फैफानाय बैसागु बोथोरखौ जोङो गोदो जेरै फालियोमोन बेबायदियैनो जोङो फालिबोबाय थागोन आरो इयुनसिमहालागैबो जोङो फालिनो नाजाबाय थागोन। नोंथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे समाजनि हारिमु आसार खान्थिफोरखौ माबायदि आवगायलांनो हागोन होननानै नोंथाङा सानो? नंगौ, आं बेखौनो सानदों जे बर' समाजाव बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे बर' समाजाव गोबां मोसानाय मुसुरनाय बायदि मैया गोनां माबाफोर दङ। बिनि गेजेरजोंनो दिनै बर' समाजादि मोनसे खोमथा हारि जानांगौ बेनि मेसेजखौ आं होनायजों लोगोसे इयुनावबो बर' समाजा बेबायदिनो गोग्गोमै बैसागु फालिथायखौ फालिनो हायो बेखौ आङो मेसेज होनो सानो। बैसागु फोरबोआ गोदोनि दिनाव जानाय लोंनाय जौजोंनो गोदोफबनानै थायोमोन, नाथाय दानि दिनाव बे गासिबो सोलायबोजोबबाय। नोंथाङा बेनि गेजेराव मा मेसेज होनो? औ नंगौ, फारागा बेनो जे गोदोनि दिनाव बर' समाजनि बैसागु फालिथाया लोंनाय जानाय आरो माखासे गेना गोरोन्थिखौ सानस'नो हायैयाव गोबां गेना गोरोन्थि मावोमोन। नाथाय आथिखालनि मुगायाव आं दा नुनो मोननायाव बैसागुआ जोबोद सोलायदों। मानोना बैसागु बोथोराव बर' समाजा गाज्रिखौ एंगारनानै गाहामखौ खुंनायाव मा आयदाफारि लानानै खुंनाय जादों? बोसोरै खुंफुंनाय बादिनो दिनैहाय हारजरा गामि आरो रायजो राजा आरो क्लाबजों जथायै खुंनाय बे बैसागु रंजालि फोरबो फालिनायाव जोङो इयुन जोलैफोरखौ मोनसे मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय लिटारेसिनि आयदायाव खन्थाइ आवरायनाय, एक्सट्राम्पट स्पिच आरो खेलानि माखासे इभेन्ट्सफोरखौ लानानै खुंनाय जादों। जों सानो बिनि गेजेरजों जोंनि गामिनि इयुन जोलैफोरा मोनसे मोजां राहा लागोन आरो मोजां लामाजों दैदेनलांगोन। गाज्रियाव गारनानै मोजांखौ फोसाबनो थाखाय जोंनि दायथ' लानानै बेखौ बोसोरै फालिनाय जादों आरो इयुनावबो बेखौ फालिलांगोन। नोंथांमोना सावरायमेल लादों, बिनि गेजेराव नोंथाङा गामिनि मोजाङै बोसोन होलांनो थाखाय सोर गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादोंमोन? बे हाबाफारियाव जोङो गामिनि समाजखौ फोसाबनो आरो इयुन जोलैफोरखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय टिपकाइनि गोजौ फरायसालिनि प्रिन्सिपाल लोगोसे साखाथिनि एम इ स्कुलनि माखासे फोरोंगिरिफोरखौ जोङो बे जौसाङाव फज'नानै गामिखौ फिउचाराव मोनसे मोजां लामाजों दैदेनलांनो जोङो बेयाव लेंहरनाय जादों। आरो बिथांमोना जे जथुम्मायाव मोजां बोसोन होलायनायनि गेजेरजों आसा खालामो जोंनि गामिनि रायजो राजाफोरा मोनसे मोजां लामायाव दैदेनलांगोन, समाजखौ फोसाबगोन, गाव गावनि इयुन जोलैखौ मोजां लामाजों दैदेनलांनो फोरोंगोन, बेखौ जों आसा खालामो। नोंथांमोना खुङै जिथि जाबोबाय। बे जिथिबार खुंनायनि गेजेराव नोंथांमोना गामिखौ माबायदि सोलायनाय लाबोनो हादों? थांनाय बैसागुफोराव जेरैबादिमोन, नाथाय जोंनि बे गोदानै खुंफुंबाय थानाय जे जिथि बैसागु रंजालि फोरबो बे फालिनाया दिनै मोनसे मोजां लामाजों महर सोलायबोदों। महर सोलायनायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा ज' बाहागो लानानै बैसागुखौ देग्लायबो जिथि बैसागु फालिनायजों मोजाङै मोजां रंजानायनि गेजेरजों बिदाय होबाय।